2014 मायथाइनि बे डिसेम्बर दाननि जोबथासिम मावनानै आं हाजिरा मोनबाय। सारनिफ्राय जों मिथिनो मोनबाय आरो दायो जों मिथिबावनो लुबैदों सारनिफ्राय उन्दैनिफ्रायनो सारा मायाव बांसिन गोसो दङ सारा? आंनि गोसो जानाया एसे फोरमायबोदोंखा लिरनायाव बांसिन गोसो होयो। माने लिरनायाव खन्थाइजों रायथाइजों समान समान। आं सुंद' सल'खौ एसेबां आखाइ गैया लिरनो, रायथाइखौ बांसिन मोजां मोनो। दासिमबो असमिया आरो बर' रावजों समान समान आङो रायथाइखौ लिरनाय जादों आरो दोंफा दोंनै खन्थाइबो सुजुयो गुबुन गुबुन रादाब बिलाइफ्राव आरो बिसम्बिफ्राव बिदिनो गेजेर गेजेर नुजासै। सारनि दासिम जिथु लिरनायनि बाथ्राखौ बुंदों सारा गोसो होनाय, दा बेवहाय लिरबिदां महरै सारनि जेनेबा लिरनाय जिथु बिजाबफोरा अनजिमाया बेसेबांसो जानांगौ? बिजाब महरै गिबियावनो आसामिसखौ आङो जोबोर फिसायै सुजुनाय जादों 1990 मायथाइयाव। সাম্প্ৰতিক পৰিস্থিতিত অসমৰ উন্নয়নৰ ক্ষেত্ৰত কছাৰীসকলৰ ভূমিকা बेखौ बुकलेट महराव फोसावजादों आरो बिनि उनावनो 2006 मायथाइयाव आंनि खन्थाइ बिजाब गिबिसिनै ओंखारनाय गेवलां बिबारा नुजादों। ओमफ्राय 9 मायथाइयाव आरो गांसेबाव खन्थाइ बिजाबखौ सुजुदों। गिबि खन्थाइयाव 40 खन्थाइ आरो उननि जाबायदि खन्थाइ बिजाब बेवहाय 50 खन्थाइ दंमोन आरो गांनै जाबाय, असमियानि गांसे जाबाय। बेनिफ्राय आंहा दुखुआ बेनो बिजाब महरै सेबखांनो सानदोंब्लाबो थांनाय 2017 मायथाइयावनो गांनै बिजाबनि थाखाय आं थियारिमोन, नाथाय रांखान्थियाव एसे बेले बेजे जानायनिफ्राय आं दोनथ'नाय जादों। दाबो आंहा मिजिं दङ गांनै बिजाबखौ आं दिहुनथारगोन आरो बोसोरनैनि गेजेरावनो। गांसेया बर'नि, गांसेया असमियानि, बेबायदि मिजिं दं आरो मिथिबावनो लानो लुगैदों सारनिफ्राय जे जोंनि जिथु माहारियारि गौथुम आरो आफादफोरजों बा थुनलाइ गुबुन गुबुन बिथिङाव जों गिबियावनो बुंग्रोनांगोन जे मोनसे समाव सारा जोंनि बर'नि बिफा जिथु बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जिथु बिथांजों एखेलगेनो खामानि मावबोखानाय जों मिथिना मोन्दों आरो बेवहाय लखिमपुर हालामावबो दावबायफैनानै समजों लोगोसे खारफानानै साराबो गोबां माहारि आफादनि खामानि मावबोबाय थादों होननानै जों मिथिना मोन्दों। दा बेवहाय फरायसा आफाद बै समाव सारा बेसेबां मायथाइयाव जे फरायसा आफादजों लोब्बा थानानै बा बर' थुनलाइ आफादजों लोब्बा थानानै बेसेबां मायथाइनिफ्राय खामानि मावबोदों? बाथ्राया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दावबायनाया खेबथाम जादों। बिनि सिगाङैनो आं बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों मोगा मोगि जाज्लायनानै मा हाबा मावदोंमोन बेखौ उनाव बुंसिगोन। गिबियावनो आं बेखौ बुंनो सानो, दासिमबो आङो दाजेननायनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु आरो बर' थुनलाइ आफाद, गोदो बड' साहित्य सभा बुङोमोन, बे मोननै गौथुमखौ दासिम आं सिबिबाय थायो आरो मोननै गौथुमजों आं लोब्बाय थाबाय थाखायो। बिनि उनाव माहारियारि आफादफोर गोदानै दाजानाय एबा सिगाङै दाजानाय गासिबो आफादफोरजों आं लोब्बा थानो जोबोद मोजां मोनो आरो। दा गिबियावनो आं आगान होजेनदों दुलाराय बर' फरायसा आफादाव। आं थाखो 10आव थानायावनो 1970 मायथाइयाव लखिमपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, लखिमपुर आन्सलिक कमिटि एबसुनि गायसनगिरि आफादगिरिमोन 1970 मायथाइनिफ्राय 76 मायथाइसिम 6 बोसोर। बिनि उनाव आंनि दैदेननायखौ नुनानै जिल्ला आफादा लांनो नागिरबाय। जिल्ला आफादा लांनानै 1980 मायथाइयाव आं जेला साख्रियाव हाबजेनो, आंनि साख्रिया जेला कनफार्मेसन जायो, बेनि उनाव आंखौ दुलाराय बर' फरायसा आफाद जिल्ला आफादनि आफादगिरि महरै 1980 मायथाइयाव गायसननाय जादों। बे सानजारि नोगोर, बै समाव सानजारि नोगोर होनब्ला मिथिया, धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरिनि SB बड' हाइस्कुलाव जेलानिखि जथुम्मा खुङो, बेवहायनो आंखौ आफादगिरि मासियाव थिसनो 80 मायथाइयाव। ओमफ्राय आंनि लोगोजों मावनाय सासे औगुरिनि नबिन बसुमतारीखौ गाहाय नेहाथारि होदोंमोन। बे मावफुंनो हायासै। 3 दाननि गेजेरावनो रिजिगनेसन होनानै आंनि सेराव फैनानै रिजिगनेसन होफैदों। बेनिफ्राय लोगोसे लेङाइ लोगो नेहाथारि तिरेन्द्र बसुमतारी दासिम दङ थांनानै। तिरेन्द्र बसुमतारीनो मावथ' गाहाय नेहाथारि एक्टिं
जेनेरेल सेक्रेटारिखौ होनाय जादों जोबोर मोजाङैनो आंजों लोब्बा लानानै मावबाय थादों तिरेना ओंखायनो आं बुंबाय 10 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादजों लोब्बा थादों आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जेसेबां जथुम्मा जायो मावफुं आफाद जयो बेवहाय आं थांनाय जादों क'क्राझारसिम थांदों बै समाव डिब्रुगड़सिम थांदों मोनसे दुखुनां बाथ्राया बेनो बै समाव डिब्रुगड़ आरो तिनसुकियाव बर' गैया होननानै मिथिदोंमोन आरो दङमोनब्लाबो राव रोङा बर'नि सिनायथि लानो लाजियोमोन ना मामोन मिथिया डिब्रुगड़आव बर'आनो गैया होननानै साननानै थायोमोन आरो ओंखायनो एबसुआनो जा बर' थुनलाइ आफादानो जा बेसिम मोनहास'आखिसै डिब्रुगड़ दासो ओंखारजोब्बाय जों बर' होननानै ओंखायनो दायो तिनसुकिया डिब्रुगड़सिम जोङो थांनानै गुबुन गुबुन आफादफोरजों लोब्बा थानायनि बाथ्राखौ बुंनो हायो आरोखि बेनिफ्राय जेला नुनो मोनबाय एबसुनिबो खामानि मावबाय एबसुनि खामानि मावबाय थानायावनो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दावबायो आं बेखौ बुंग्रोनो नागिराखै बेनिफ्राय बर' थुनलाइ आफादा आंखौ लाबोलायबाय लाबोनानै जाबायदि आनसलिक आफाद दानि प्राइमारि बिदि बर' थुनलाइ आफाद बेवहाय आङो द'थि आफादगिरि जानो मोनदों आरो बेनिफ्राय जिल्ला आफादनि बाथ्राखौथ' बुंबाय थामथि आफादगिरि बेनिफ्राय आङो 5 बोसोर जेला 1990 मायथाइनिफ्राय 95 मायथाइसिम 5 बोसोर गुदि बर' थुनलाइ आफादाव बिबान लायो मावलांदोंमोन आंनि लोगोसे नेहाथारि सुरेन्द्रनाथ बसुमतारी बिथाङा रुंसारि जाबाय गुदि फरायसालिनि फोरोंगिरिमोन जोबोर मोजाङैनो जोङो दैदेनलांदोंमोन होननानै बाख्नायनायखौ खोनानो मोनो आरोखि बेनिफ्राय जिल्ला आफादा लांलायबाय आंखौ 1994 मायथाइयाव जिल्ला आफादनि आङो 4थि आफादगिरि आंथ' सिगां बुंखांबाय नङा 4थि आफादगिरि जानो हादों 1994 मायथाइनिफ्राय 2002 मायथाइसिम 8 बोसोर बे 8 बोसोरनि समाव मोननै हाबा समखौ आं मोनदों आरो बेवहाय सानै नेहाथारिखौ मोनदों आरो हरकान्त बसुमतारी सिमलुगुरिनि ओमफ्राय उत्तर कुलाबालिनि जोंनि बियाबनिनो बिचित्र ब्रह्म नाथाय बिचित्र ब्रह्मआ बांसिन आफादावनो थाया दाहाबो मावामोन आरो ओंखायनो आंनो वान मेन वान कमिटि बायदियै आफादगिरियानो नेहाथारिबो खामानि मावनानै दैदेनलांदों जाहैबाय मोननै टार्मखौ आं फोजोबथारदों आरो बेबायदिनो मावबोदों आरो आथिखालाव आङो मिरु बर' थुनलाइ आफादनि मावफुं सोद्रोमा जानानै दङ आरो बे मावफुं सोद्रोमा जानानै 4 बोसोर बारनानै दा 5 बोसोर आं सानदों आरो मोनसे मावसम थानानै आं एसे हाजिरा लानो नागिरदों आरो नाथाय आंनि लोब्बा लानाय आंनि जाबायदि मिजिं दं बेयो थाबाय थागोन आरो बर'नि जेसेबां माहारियारि गौथुम बेखौ आं लोब्बा लाखिबाय थागोन आरो आं जेसेबां हायो गाज्रिमोन मोजांमोन जोंनि बर' समाजा बेखौ आं मिथिया आं मावलांबाय थानो मोजां मोनो आरो आंखौ सुबुरुन होनांगौ थुलुंगा होनांगौ अब्लासो आङो मावलांबाय थानो गोहोखौ मोनो एसेनोसै साराथ' गोबां बाथ्रा बुंबाय आरो जों मिथिबावनो सानदों सारनिफ्राय गोदो आरो दानि बर' माहारि आरो हादरसा एबा हादरनि थासारिनि सायाव सारखौ फंनैसो बिनि सायाव सम बिदिनो जेंना जेंसिजों मोगा मोगि जानांदों मोगा मोगि जानायाव ओरैबायदि एक्सट्रिम लामा लादों जोंनि फरायसा हान्जाया लाइमोन हान्जाया हाथियारबो दैलायनाय जादों आरो जोंखौ आसामिस माइन्डेड इउ आर आसामिस होननानै गो बेक फ्रम डेलिगेट हाउस होनलायनायबो जादों आरो बरलागाव दायो बिजनियाव बेबायदिनो जादों आरो गुबुन गुबुन जायगायावबो जथुम्मा खुंदों जेरै उदालगुरियाव खुंदों बेनिफ्राय आरो टंलायाव खुंदों बेनिफ्राय नैबे गोदोनि दरं जिल्ला दानि सनितपुर आरो बिश्वनाथ बेफोरबो खेबफा खेबनै जथुम्माखौ खुंनाय जाहैदों बेवहाय थांनायाव जोबोद दुं हाव थासारिमोन आरो एबसुआबो बै समाव मोननै फ्रेक्सन जादों ओरैबायदि पिटिसि हानजाया एमपि मिनिस्टार थालायनानै एमएलए माखासे थालायनानै जेला दैदेनबोदों गागि आफादनि मानसिफ्रा पिटिसि होनजादों ओमफ्राय लाइमोनफ्रा एबसु होनजादों आरो दा एबसुआवबो उपेन्द्रनाथ ब्रह्म दैदेननाय एबसुखौबो मोजां मोननाय माखासे ओंखारदों बरपेटा नलबारि ओंखायनो उपेन एबसु आरो सैनारि एबसु होनलायनाय जादों आरो सैनारि एबसु होनलायनाय जादों आरो बेनिफ्राय निरेन सैनारिया गावनि टार्मखौ फोजोबनानै जेला जिरायबाय जिरायनायनि उनाव आरो गंगाधर रामसियारि होननाय दं बै समावबो रामसियारि एबसु उपेन एबसु होनलायनाय जादों आरो बेनिफ्राय मा खालामबावनो थासारियाथ' जोबोद गाज्रिथार माबोरै खौसेयाव लाबोनो हानो
बै समाव बर' थुनलाइ आफादा गोहो गैया मा गैया राहा गोथे जानानै सिरियै थानो गोनां जादों माने जोंनि जाबायदि गागि मावथिफोर बैसोगोराफोर बेफोरो एबसुजों हानाय नंला होननानै सिरियै थानाय जादों आरो बेबायदिनो जानांदों मोगा मोगि आरो जों सानदोंमोन लखिमपुराव थानानै जों मा मावनो ओजों सोनाबनि बर' माहारियानो बिदि जानानै थायोबा जोंथ' दा खौसेयाव जानानै जों गेजेर गेजेर गामि गामियै आफादफोरखौ खुंनाय एबसु थुनलाइ आफाद बायदिसिना माहारियारि गौथुमफोर माहारियारि गौथुम जेरै धोरोमारि आफादफोराबो ज' जानानै जोङो साइलेन्ट मुभ खालामनांसिगोन होननानै बुंदों आरो बेनि उनाव मा जाबाय जोङो साननाय हनाया जोंनिया देरहासार जादों मोनसे खोथाखौ बुङाब्ला जानाय नङा बे बै समाव एम इ आरो हाइ स्कुलाव बड'नो आसामिस टिचार होननाय सोनाय जादोंमोन साफा साफा बेखौबो सोनाबनिफ्रा नाङा होनना बुंदों आरो जोंनि लखिमपुर सनितपुर नलबारि बरपेटा बिसोरो नांगौ होनदों जों नांगौ होनदों नांगौ होननायनि अनजिमाया बारा जाना थादों नाङा उइदाउट एफेक्टिं इन एनि एग्जामिनेसन होनलायनो थानायखौबो बिसोर नाङा होनना बुंदों दालाय माथो जोङो एम इआव सासे हाइ स्कुलाव सासे बिदिनो जोंनि लखिमपुराव सोजोबनानै दासिमबो मावनानै दं हाजिरा मोनजोब्बाय ओमफ्राय दायो सोरबा सोरबा बुङो सोनाबनिफ्रा जोंबो लानांगौमोन जोंबो लानांगौमोन माने आसामाव दङ जेला आसामिस लेंगुवेजखौ लानायनि मा खहा जानो जोंहाथ' जेबो खहा जाया बे बाथ्राखौ सिगांनिफ्राय जों सानदों नाथाय बिसोरनि जाबायदि एक्सट्रिम गोसोना बेनिफ्राय जों जेबो बुंनो हायामोन दा सानो बांसिन जेंना जेंसिया सोनाबहा जाग्रोयो जोंनाव थाजिम जाना थानायखौ बिसोरो फुदुंफैयो आरो बेखौनो गाज्रि मोनो थेवबो जेखि जादोआ जों साइलेन्ट मुभ खालामनानै सिरि सिरि थानानैबाबो जोङो माहारिनि खामानिखौ मावलांगोन होननानै जोङो मावबोदों आरो दा लखिमपुर जिल्लानिफ्राय धेमाजि जिल्लायाव गावलांदोंब्लाबो माखासे आफादफोरा जों ज' ज'यैनो खामानिखौ मावबोदों आरो बे दुलाराय आसामावनो जोंहा बर'आ खौसे जाबाय होननानै जोङो साननो हानाय जाहैबाय मानो होनबा जोंनिफ्रायबो जोङो क'क्राझाराव थाङो बरपेटा नलबारि थाङो गुवाहाटियावनो मिरु जायगा हिसाबै गासैबो खामानिखौ अफिसियेल खामानिखौ गुवाहाटियाव मावनांगौ जायो हिसाबै जोङो ज' ज' जाहैयो दायो एना एनि गैला जोंनि गेजेराव जोबोर मोजां थासारियाव फैदों होननानै बुंजायो आरो गोदोनि थासारिया हामामोन नाथाय सांग्रांथियाव गैयामोन जाबायदि जों सांग्रांथियाव फैनांगौ बे जायाखैमोन ओंखायनो एबसुआ गिबियावनो साननाय जादों जेब्लानाखि प्रमद बर'आ थादोंमोन ना गोबां आफादखौ बे आफाद आसामावबो खुंफैदों बर'फ्रा खौसे जानांगौ हाबा मावलांनांगौ राव थुनलाइ हारिमुखौ सिबिनांगौ बेबायदि हिसाबै राजखान्थियावबो आगान होनांगौ बायदिसिना बिदि जादों आरो गोदोथ' फरायसाफ्रा राजखान्थियाव आगान होआमोन असमिया फरायसा हानजाजोंबो आं लोब्बा दङमोन बै समाव होनोमोन सात्र सात्रि बिलाके राजनिति समावबो नालागे होनना बुंदोंमोन बिनिफ्राय आसुआनो गिबियावनो आगान होग्रोदों राजखान्थियाव गग'खौ दालायनायलाय माथो बै दिननिफ्रायनो जाय राजखान्थिजों लोब्बा दङ जों मोनफ्रोमबो आफादानो लोब्बा थायाबा जाया मानो होनबा राजखान्थियारि आदबजों थाङोब्लासो रांखान्थियारि सोलोंथायारि समाजारि बेफोर जौगायो राजखान्थिजोंबो लोब्बा थानांगोन आं बेखौ आं दा सानो आरो आंनि भिउ आंनि मट'आ बेनो राजखान्थिजोंबो लोब्बा थानानै मावोब्ला जोंनि रांखान्थियारि बिथिं सोलोंथायारि बिथिं समाजारि बिथिंफोरा जौगायो थोंजोङै नङाबाबो खेंस्लायैबाबो नंगौ बे बाथ्राया बेबायदिनो दा जोङो थासारिखौ जोबोद समायना हिसाबै लानो हायो जेबो दाङाबाजि गैलिया एना एनि गैलिया थासारिया जोबोद मोजाङाव फैदों होननानै आं बेखौनो बुंबाय आरो सारनिफ्राय जों मिथिनानै लाबावनि बर' माहारिनि राव थुनलाइ हारिमुनि सायाव सारा मा बुंनो सानो जोङो दा लाइमोन हान्जाखौ नारसिननो सानदों आरो आंनि साननायाव लाइमोन हान्जानि सायाव सोनारो दिनैनि फरायसाया दिनैनि लाइमोना गाबोननि हादरनि गिबि सुबुं गेदेमा मानसि दानायनि मिजिङा थायो जाहैबाय दिनैनि फरायसाया गाबोननि माने हायुंसा ओंखायनो दायो बांसिन गोसो होनांगोन लाइमोन हान्जाया मोनफ्रोमबो बिथिङावनो समाज खुंनायनि बिथिङावनो जा सोलोंथायारि बिथिङावनो जा रांखान्थियारि बिथिं राजखान्थियारि बिथिं धोरोमारि बिथिङावबो फोसाबनायखौ लाबोनांगौ समायना महर होनांगौ गोजोन थासारि लाबोनांगौ आं सानो जोंनि गागि सुबुंफ्रा जाबायदि मावलांबाय मोजांजोंबाबो गाज्रिजोंबाबो मोजाङानो होनजायो दैदेनगिरिनि आंखालाव बिदि सम सम फावसायनो गोनां जायोमोन आरोखि दायो लाइमोन हान्जाया बे बेलायाव गोसो होसारोबा जोंनि साननाय हनाय जोंनि गांनाय उखैनाय जाबायदि जेंना जेंसि बेफोरो जाफुंजोबगोन ओंखायनो आंनि साननाय बादिब्ला लाइमोन हान्जाया बे बेलायाव सांग्रां जानांगौ
मोनफ्रोमबो आफादजोंनो लोब्बा थानाय मोनफ्रोमबो बिथिङावनो आगान सुरग्रोनानै आवगायलांनायखौ आं सानो आरो मानो होनबा लाइमोन हान्जायाबो दैदेननो हायो समाजखौ साननाय हनाया गुबुन रोखोमनि गोजौ थाखोनि जाबाय दानि गोनोखो आरो आरोंदानि मुगायाव लाइमोन हान्जाया बांसिन रोंगौथि दङ गोदोनियाथ' बिगियान एबा आरोंदा गोनोखोनि बाथ्राखौ साननो रोङामोन बारा दायो नुनो मोनबाय कम्पिउटार मुगा आरोंदानि मुगायाव बिगियान आरो प्रजुक्ति बिद्या बेनि जाहोनावनो दुलाराय मुलुगखौनो फिसा खालामबाय जोङो न'खराव थानानैनो गासैबो बाथ्राखौ मिथिजोबनो हाबाय बेबायदि आरो ओंखायनो आंनि साननाया बेनो जोङो समजों आगान सुरनानै जोंनि मावनांगौ हाबाफोरखौ मावलांनांगोन बेखौनो आं बुंबाय जे बयबो फैलायदो ज' ज'नो जोंबो थाफागोन गागि मानसिफ्राबो थाफागोन लाइमोन हान्जाया बे बेलायाव जोंनो लामाखौ दिन्थिलांनाया मोजां जागोन आरो इयुन जोलैयाबो बेबायदिनो आवगायलांबाय थागोन सानसे समाव बर'आ दुलाराय मुलुगावनो मोनसे मुंदांखा माहारि हिसाबै गावखौनो सिनायथि होनो दाथ' रावाथ' भारतारि संबिजिरनि 80थि फारियाव गोग्लैनाय लोगो लोगो दुलाराय भारतनिनो राव जाहैबाय आसामावथ' आरो दाख्लैबावै मोनसे माबानि गोरोबथानि गेजेरजों अफिसियेल लेंगुवेज जाबाय एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज लोगो राव जाहैबाय आरो एसेम्ब्लियावबो बर' रावजों बुंनो हानाय गोहोआ थाहैबाय सानसे समाव पार्लियामेन्टआवबो जोङो बर'जों बुंनो हानायनि गोहोखौ लाबोनांगोन आरो ओंखायनो पार्लियामेन्टफोरावबो एमपिआवबो जोङो सानै साथामसो थिनहरनो हायोबा मोजां जायो नाथाय सासेनिफ्राय बारा थिनहराखै दाथ' गैयानो जाहैबाय बेबायदि बे बेलायाव जोङो दुखु मोनो आरो खायसे सुबुंफ्रा बुङो जे बाथौ धोरोमासो गिबि धोरोम बा ब्रह्म धोरोमा गिबि धोरोम खिन्थु धोरोमनि बेलायाव जोंनो फ्राय मोनथाम मोनब्रै धोरोमानो दङ जेरै ख्रिस्टान थाबाय जेरै सतसंगि थाबाय थिग बेफोरबायदिनो बाथौ धोरोम ब्रह्म धोरोम बा ख्रिस्टान बेफोरबायदि गोबां धोरोम दं खिन्थु जोङो फुजिबाथाय बे सासे इसोरखौनो मोनखायो दा बे सासेयानो दा बेनि बेलायाव माखासे सुबुंफ्रा ओरैबायदि बाथ्रा बुङो जे जोंनि धोरोमासो बांसिन मोजांसिन धोरोम होननानै माखासे फोथायलायनाय फैयो दा बिनि सायाव सारा मा बुंनो सानो आंथ' दायो धोरोमनि बेलायावबो बेखौनो बुंनो सानो मोनफ्रोमबो धोरोमानो गनायथाव धोरोमाथ' बुंनो थिनाखै सोरखौबा मुगैनाय सोरखौबा बोजबनानै लानाय सोरखौबा बाख्नायनाय बिदिथ' थिनाखैना जोङो जेरै आदबजों सिबियो मोदायखौ गाबज्रियो सासेखौनो बै सासेयानोल' मानोथ' खनदों रघुपति राघव राजा मोननाय सबको सन्मति दे भगवान ईश्वर अल्लाह तेरे नाम माने आल्लाह गाबज्रि गड गाबज्रि ईश्वर गाबज्रि प्रभु गाबज्रि बाथौ गाबज्रि जायखिजाया बेखौ सिबिबानो जायनो जोंनि धोरोमा देरसिन लावसिन बुङो बे नेहात थौले गोसोनि मानसि नाथाय मोनसे खोथा जोंनि गुबै धोरोमखौ लानो गोनांब्ला जोङो नेमखान्थिनि गेजेरजों थांनांगोन आरो आसार आखु फालिनांगोन मानो गावखौ मानो गुबुन गुबुनजों थांनो गोदोनि आं सिगाङावनो बुंबोबाय नङा जोबोद लेथ्रा थाथाय थायोमोन फोसाबनाय होननाय गैयामोन खसाबफ्राबो नायथावामोन साखोन सिखोन नङामोन जानाय खाजाफ्राबो ओरैबायदिमोन माने आग्लायनायफोरखौ अमा दाउनो जालांथोंमोन मेलाथार जानाय लोंनाया लाम लाम दुब्लिनि माइ मोनो हायाबो बुरजा बुरजा फिसाफोरखौबो लाम लाम खाङोमोन आथिखालावथ' बिदि नंला नङा सेबबोबाय हा हुआ फिसाफोरनो राननाय फिसौफोरनो राननानै सेबबोबाय ओंखायनो जों फालांगियाव गोसो होनांगौ होननानै गिबियावनो बुंखादों दा धोरोमारि बिथिङाव बाथौआरि जोंनि बर'नि गेजेराव बाथौआनो गुबै धोरोम बेखौ फोथायो आफामोनाबो बुङो बे बाथौआनो गुबै धोरोम नाथाय फोसाबलायनायनि आदबखौ रोङैनि जाहोनाव गुबुन गुबुन धोरोमाव बास्लायदों दा गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफायाबो बेबायदिनो सानदों एसेबां नेहात आखु बोलि होग्रा गोथां गोब्राम जाग्रा मावनो दांनो रोङा साखोन सिखोनै थाया थासारि गाज्रिजों गोरोबनानै थायो बिदिजों जौगाया बिथाङा गाबनाय गोसोजों गाबदों आरो रुखु रुखु गाबनानै बिदिनो समाज सिबियारि जानानै ब्रह्म धोरोमखौ फोसावबोदों आरो बे बेलायाव जोबोद गनायथाव धोरोम सिबियारि नङा धोरोमनि बाथ्राखौल' साना गुरुदेब कालिचरन
माबाया जोङो बुंनो सानो गुबुन हारियाबो बुंनो सानो बे समाज फोसाबगिरि कालिचरन गुरुदेव बेबायदिनो खावसेयाथ' सानबाय मिसनारि जानांगौ आंथ' गोजौआव बुंबोखाबाय नङा गुबै धोरोमा गद गैयिनि थाखाय मोजां थासारियाव गैयिनि थाखाय बास्लायबोदों आरो लुबैनाया फैबाय बेजों थांबासो आं गोथार जागोन माहारिया जौगागोन बायदिसिना साननायनि जाहोनाव आरो आथिखालाव दायो मिसनारि धोरोमनि अनगायैबो जेरै मानब धर्म कृष्ण गुरु साफा सानै ओंखारदों ओइ जे अनुकुल धोरोम सत्संगि बेफोरबो ओंखारदों आरो गुबुनावदि थाङा बे बाथ्रा नङा गोदो जों मिथिनानै मोननायाव जोंनि फोलेरनि गेजेराव गैया आं मिथिनायनि गेजेराव जेलानाखि सोनाबनि जिल्ला बै समाव गवालपारा जिल्ला गवालपारा धुबुरी साइडआवनो इस्लाम धोरोमारिबो बर' दं बे बाथ्राखौ मिथिना मोन्दों आरो मेगनजों नुवाब्लाबो गोदोनि बोराय बुरैफ्रा बुङोमोन आरो इस्लाम धोरोमारि बर'फोरबो दङ होननानै दायो सोरबा सोरबा इस्लामनि धोरोमनि माबा बिमुंखौ लिरनो हमबाय टाइटेलखौ बर' नंलिया बसुमतारी नार्जारी स्वरगयारी बर' कसारी बायदिसिना होननाय गैला आरो बेबायदि बास्लायदों जाहैबाय बेबायदिनो जानो हागौ फोसावगिरिफ्रा फोसावनायाव लुबैनानै धोरोम बास्लायनाय बेखौ आङो मोजां लामा लायाखै होननानै सानो मिथिबायना आरो आफायानो आंखौ बुंखादोंमोन जे आङो जोनोम मोननायाबो ब्रह्म धोरोमनिफ्राय नोंसोरखौबो ब्रह्म धोरोमजोंनो जोनोम होनानै बेखौनो फोसाबनायाव लाबोबाय थागोन जों ब्रह्म धोरोमजों नङा नाथाय आफानि बिफाया बाथौआरिथारमोन बाथौ सिबिग्राथारमोन बुंखाबाय नङा आफानि नोजोराव गोग्लैबाय मा दुगैथारा आफायालाय लेथा फायथा थायो बोलि बिधानजों थै लाला लिलिजोंनो थायो जायो गोथां गोब्राम आरो बेबायदि साननाय दंमोन बे बोसोन एबा बे बाथ्राखौ आं दासिमबो गनायनानै लानो हाया ओंखामनि आखाइ बेदरनि आलि ओरै होनलायनायफ्रा बेफोरो गाज्रिथार जानानै आग्लायनायखौलाय मानो खालामनांगौ थोब्लि माब्लि जानायावसो गोसोआ गोजोननायाव फैयो गारजासे नङा ओंखायनो आं दासिमबो जानाय लोंनायाव आं आग्लायजासे जाया एसे दोनो इसोरनि मुङै होग्रोयो इयुनावबो गरसे गरनै दोनो नाथाय थोरसि आग्लायनाय बेखौ आं खालामा आरो फिसाफोरखौबो आं फोरोंदों फिसौफोरखौबो फोरोंदों बेबायदि आद्रि खालामा जासे हानायखौ जानांगौ बिदेरनानै लानायखौ खालामो आं दा नुनो मोन्दों ओइ सारादुफ्राव हाबाफ्राव गुबुन फोरबोफ्राव नाङा होनबाबो होसोमलायलाङो रानग्राफ्रा बिदि खालामनो नाङा आरो एसे जेर होलांबाय दा गथ'फ्राथ' गेदेरनि समान जानाय बायदियानो माने गारनाया बांसिन जायो बे बाथ्राखौ आं मोजां मोना आरो गारजासे होनायखौ ओंखायनो जानो हागौ जोंनि गेजेरनिफ्राय मानो गोरिब जादों माइनावखौ लोखि सारा खालामदों जाहैबाय बे बेलाखौबो आं बुंनो सानो आरो धोरोमारि बेलायाव फोसाबनाया बेफोरनो गावखौनो साखोन सिखोनै लाखिनानै गुबुनखौबो फोरोंनांगोन साखोन सिखोनै थानो आरो जाबायदियाव दा धोरोमाव थाबाय बे धोरोमजोंनो देरगा जौगा हाबाखौ मावनांगोन आरो मोनसे खोथाखौ रुजुनो सानो आं बे गुबुन धोरोमाव आथिखालाव बास्लायनाय बेसेबां जौगादों सोलोंथाइनि बिथिङाव सोर साबैसेया हायार अफिसार जादों MBBS जादों डाक्टार जादों बायदिसिनाखौ माने दा मोगा मोगि जालायना सोंलायनायखौ दान्थे बिदान्थेखौ आं नुनो मोन्दों आरो जोंनि बे मिमां ओनसोलाव आं थांनानै मिथिनो मोन्दों नोंसोरनि धोरोमारियालाय बेसे जौगादों साबैसे फार्स्ट क्लास टिकेटार दङ MBBS साबैसे दं साबैसे माने इन्जिनियार दं हायार अफिसार साबैसे दं बिदि होनलायनाय जादों बिदि जानो नाङा बयबो मोजाङै सिबिनानै फालिलांनानै सोलोंथायारि बिथिङानो जा रांखान्थियारि बिथिं जा राजखान्थि बिथिङा जेरावबो ज' थालायनानै खामानि मावो होमबासो माहारिया जौगागोन आं बेखौसो बुंनो सानो जों दायो जा धोरोमाव दं बे धोरोमजोंनो जोङो गावखौनो फोसाबलांगोन समाजखौबो फोसाबनायाव लाबोगोन बेखौसो आं बुंनो सानो आं सुबुरुन होनो सानो दानि लाइमोनफ्रा बे बेलायाव गोसो होसारनांगोन जोंनि बोराय बुरैया गोदो बुंदोंमोन ओइ बैसो जायोब्ला धोरोमाव थानांगौ बे नङा उन्दैनिफ्रायनो फोरोंनांगोन गोदोनियाथ' लेखा फरा रोङा मा रोङा जाम्बा जाम्बि लिरनो फरायनो रोङा धोरोम ओरैनो बुंबाय थायो बिदिजोंसो जाया नङा रोंथारनांगोन लेखा फरा रोंथारनांगोन धोरोम बिजाबखौ फरायनो मोननांगोन आथिखालावथ' सानथ्र'हायै बिजाब ओंखारबायना धोरोमनि बेलायाव बेफोरखौथ' फरायनो हायो बाइबेल फरायनानैबो जोङो जौगानो हायो जायखिजाया बाथौआरि धोरोमनि
धोरोम बिजाबाबो बेनो ब्रह्म धोरोमारि आरो गुबुन गुबुन धोरोमनि बिजाबफ्रानो गोथार जेब्लाबो जेरावबो बे फंसेयानो दङ बे सासे धोरोम सासे इसोरखौनो जोङो सिबिनांगौ बे बाथ्रायानो आरो ओंखायनो जाय धोरोमजों जोङो लोब्बा लाखिदों जाय धोरोमजों जोङो जोनोम मोनदों थादों बेखौनो मोजाङै फोसाबलांनांगौ आं बिदिसो सुबुरुन होनो सानो